गिबि गिबियाव नोंथांनि चेनेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोनाय जाबाय। ससियेल मिडियाखौ जिहेथु दिनै जोंनि बनगाव ब्लक कमिटियाव जोंनि क'क्राझार जिल्लानि वार्कार मिट जानो थांगासिनो दं। गाबोन 24 तारिख 2023 मायथाइयाव 24 तारिख फेब्रुवारियाव। दा बेनिखायनो जों गासैखौबो जोंनि बनगाव ब्लकनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, इउथ, BSU बा पेरेन्ट वुमेनफोरखौ जों लानानै ज'यै खामानि मावगासिनो दङ। आरो बे मेलावहाय जोंनि मेलावहाय 6टा ब्लकनि गेजेराव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि 6टा ब्लकआ सफैजोबनाय जागोन। देबोरगाव, सालाकाटि, बावखुंग्रि, फकिराग्राम, दतमा आरो बनरगाव। दा जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जों दे बे क'क्राझार जिल्लानि वार्कार मिटखौ जोंनि गेजेरावहाय जोंनि बनरगावआव जोङो दायथ' मोननानै जों मावनो लाहार फाहार लानाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला सबसे देरसिन बाथ्राया बेनो, गाबोन जोंनि मानाव गेदेर जोंनि बारग' चिफ BTCनि जोंनि प्रधान BPF दोलोनि प्रेसिडेन्ट, बयनिबो रायजो राजाजों अनसुला मानगोनां सार हाग्रामाया जोंनि गेजेराव गाबोन नुजाफैगोन। थिग 1 बाजि जानाय लोगो लोगो बिथाङा जोंनि नैबे मिटिं डायासआव नुजाफैगोन। दा रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा हाग्रामा सारा जोंनो गुवारै फोरमायगोन जोंनि पार्टिया बोरै थानांगौ बा जोंनि दोलोआ बोरै दासिमबो मा रोखोम जानानै थादों मादों, बिथाङा जोंनि गेजेरावहाय गुवारै फोरमायगोन। दा बेनिखायनो जों बनगाव ब्लक कमिटिनि जानानै जोङो हाग्रामा सारखौहाय बा बेजों लोगोआव जेसेबां आलासि दं जों गासैखौबो वेलकाम खालामदों। जाहाथे जोंनि पार्टिनि गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दं बा जोंनि गेजेराव मा जालांदों मा जालाङाखै बिथांमोना गुवारै फोरमायफैगोन।